Pocso Rabe Uन्दै सिख्लाफोरजों दा बेराय आदै Pocso Rabe केस होजागोनबो सिलाय दैग्राया सिलायजों थैयो Alfred Bosmatari, one of the most influential person of Boro people. बिथाङा सासे influencer, ओरैबायदि गिदिर influencer बिथाङा YouTube आवहाय more than 600k दं आरो गासिबो social media platforms को मिलायजोबबा more than million दं 1 million नि बारा दं नोंथांमोन so बिथाङा ओरैबायदि मोनसे बुस्थुखौ सापर्ट खालामनाय जेखौ नायनानै आं बिराद दुखु मोनदों बेनो जादों Pocso Rabe सं दाखालि प्रेक्टिकल नार्सारिनि मोनसे गान ओंखारदोंमोन जेरावहाय जों बर' इनसाइड टीम जों आदा निशानमोन वान बोडोलेण्ड टीमनिफ्राय बिसोर बुंदोंमोन एबा बेखौ हेंथा होनानै दा बे सङा टेक डाउन खालामजाबाय नाथाय बिथाङा मा खालामदों बिथाङा बेखौहायनो गावनि ससियेल बेनिफिटनि थाखाय मा खालामदों दा बेखौ बुरखांफिनदों गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरनाय थाबाय थ' लोगोफोर दासान्दि नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै बिथां जोंनि बर'निनो कमेडियान एक्टर बिथां प्रेक्टिकल बसुमतारीनि बिथांनि मोनसे भाइरेल भिडिअ ओंखारगासिनो दङ दायो बा सोलिगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै नङा होमब्ला लोगोफोर थ' बिथाङा साननैसोनि सिगाङावहाय Pocso Rabe संनि मिउजिक भिडिअखौ बिथाङाहाय गावनि चेनेलनि दारै आपल'ड खालामदोंमोन थ' बेखौनो लानानै दिनै गोबां ससियेल मिडियायाव ओरैबायदि मोनसे सोंखारिनाय जादों बिथां Pocso Rabe सं बे मेथाइआ मा ओंथि गोनां जेबो ओंथि गैया हारिनि थाखाय गुबुंले खालामनाय बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव गोबां सोंखारिनाया सोमजिदोंमोन थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन थारैनो बिथां प्रेक्टिकल बसुमतारीया ओंथि गोनां खालामनानै बे मेथाइखौ दिहुनदोंमोन ना ओंथि गैयै खालामनानै दिहुनदोंमोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनलांगोन आरोना लोगोफोर Alfred Bosmatari, one of the most influential person of Boro people. बिथाङा सासे influencer, ओरैबायदि गिदिर influencer बिथाङा YouTube आवहाय more than 600k दं आरो गासिबो social media platforms को मिलायजोबबा more than million दं 1 million नि बारा दं नोंथांमोन so बिथाङा ओरैबायदि मोनसे बुस्थुखौ सापर्ट खालामनाय जेखौ नायनानै आं बिराद दुखु मोनदों बेनो जादों Pocso Rabe सं दाखालि प्रेक्टिकल नार्सारिनि मोनसे गान ओंखारदोंमोन जेरावहाय जों बर' इनसाइड टीम जों आदा निशानमोन वान बोडोलेण्ड टीमनिफ्राय बिसोर बुंदोंमोन एबा बेखौ हेंथा होनानै दा बे सङा टेक डाउन खालामजाबाय नाथाय बिथाङा मा खालामदों बिथाङा बेखौहायनो गावनि ससियेल बेनिफिटनि थाखाय मा खालामदों दा बेखौ बुरखांफिननानै प्रेक्टिकेलावहाय गान बिहरनानैहाय बेखौ गाव रिभिउ खालामना मा होनदों बेखौहाय मोनसे व्हाइट दालाय नोंथांमोन ब्लेक मानिखौहाय व्हाइट मानि खालामा बेफोरबायदिनो मोनसे व्हाइट थिं बेखौ खालामनो नागिरदों बेयो नाजादों जे बेवहाय दाग नांनाय दं बेखौ बियो सुस्रांनो नागिरदों ओमफ्राय दा मानसिफोरनि कमेन्टखौ नायनांगौ बे कमेन्ट सेक्सनाव हगारफिनदो रिआपल'ड खालामफिनदो बे सङा गाज्रि नङा ससाइटिनि थाखाय जाय बेखौ गाज्रि सानो बिसोर गाज्रि होनना बुंदों आरोना स' नोंथांमोन ससाइटिनि थाखाय मोनसे मोजां बुस्थु साननाया जों गाज्रि सानदों आरो नामा नोंथांमोन नोंसोरनो मोनसे खोथा बुं दा बिथांखौ आं मोनसेल' खोथा बुंनो सानदों कि बिथाङा बेफोरबायदि मोनसे ओरैबायदि बुस्थु जे Pocso Rabe जे माने अलरेडि रेप नोंथांमोन रेपआ बे बुस्थुखौ वर्डखौ बुंजाथावा दा आमेरिका बायदि बुस्थुआवहाय बेबायदि रेपखौहाय नानै अपेनलि बुंनो हाया बेवहाय नोङो @ बिदिसो होदेरो नङाबा ओरै स्टार मार्कसो होयो दा बेखौनो अपेनलि जोंनि जायगायाव मा खालामदों मा होनोमोनलाय मोनसे गान बानायदों बर' मिउजिक भिडिअ होनानैसोबाव अब्ला नोंथांमोन साननानै माबायदि मेन्टेलिटि केरि खालामदों बेबो गथ'फोरनि सायावबावसो दा बिथाङानोथ' सासे बिफा जाबावगोन ना बावैसोनो हाबा जाखांबाय दा नोंथाङा मारै बेफोरबायदि मानसिखौ सापर्ट खालामनो हाखो नोंथाङा जुदि ससियेल मिडियाआवहाय एसे पाब्लिसिटि नांगौमोनबा मोजां कन्टेन्ट बानाय नोंथाङा अलरेडि 600k फलोवार्स दंखायो साबसक्राइबार्स दंखायो इउटुबावहाय एबा आलदा ससियेल मिडियाआवहाय बिराद फलोवार्स दंखायो नोंथाङा मानो बे ना नोंथांनि सासे लोगो जायो प्रेक्टिकल बसुमतारी आं बेखौ कुइसन खालामनो सानो जे नोंथाङा बिदि पार्सनेल लाइक बेखौहाय मोनसे डिफेन्ड खालामदों जों दाखालिसो बेखौहाय बेनि मिउजिक भिडिअखौ दानहोबाय दा नोंथाङा बेनिफ्राय जर सुनानै बे मिउजिक भिडिअखौनो हगारफिनजोब्बाय अब्ला जोंनि दानहोनायनि माबाया मा जाखो दानहोनायनि जे जोङो मोजां माबा खालामदोंमोन मोजां मोनसे खामानि मावदोंमोन आदा निशानमोनजों जोंजोंहाय अब्ला मा लाब जाखो दा दानहोनानै नोंथाङा बे समखौनो हगारफिनजोब्बायबा अब्ला बे दाननो नाङामोन ना फार्स्ट प्लेसावहाय स' प्लिज नोंथां नोंथ' सासे इनफ्लुएन्सार नोंथाङाथ' मरेल साइन्स थाथारनांगौ नोंथाङा सासे डन बस्क' पास आउट स्टुडेन्ट इथिकेल नलेजआ अलरेडि नोंनावहाय थाखानांगौ बेफोरबायदि बुस्थुखौ जों लाफिननो नाङामोन केरि अन खालामनो नाङामोन जों बुस्थुखौहाय अलरेडि बुस्थुआ दाखालि जोबनानै थांबाय दा बेखौहाय माहाय लांदों मानसिफ्रा अबेबा एखमबा पलिटिकेल गेनाव लांदों एखमबा माबा माबि पार्सनेल टारगेट खालामनायाव लांदों आरे जों रावखौ पार्सनेलि टारगेटबो खालामाखैमोन पलिटिकेल गेनबो खालामाखैमोन जोंनोमोन फार्स्ट टाइम भिडिअ बानायनाया जोंनि बानायनायनि मेन इन्टेन्सना बेनोमोन जि गथ' उन्दैसाफोर जा मा जागासिनो दं क'क्राझार एबा बड'लेण्डआवहाय एबा जायखि जायगायावनो जाथों बेफोरनि थाखाय मोनसे स्पेशल बानायनायखौहाय मा जक बायदि लानानै मोनसे बानायनांगौ आरो प्रेक्टिकेलनि बे समावहाय एक्सप्रेसनफोरखौ नुदोंमोन नोंथांमोन सालाय दिहुननाय एबा आखाइजों ओरै मोनसे माबा सिम्बलाइजेसन खालामनाय अब्ला बेफोर मा
बेफोर मोनसे जकमोन नामा नोंथांमोन बेफोर मोनसे जकमोन जों बुंनाया मोनसे जकमोन नामा नोंथाङा जुदि बे भिडिअखौ लाफिननो मोनबा अब्ला प्रेक्टिकेलखौ दानहोनानै मा लाब जाखो नोंथाङा बे भिडिअखौ टेक डाउन खालामनांगौ इउटिउब एबा माबाफोरनिफ्राय जों नोंथांनि एक्सकिउसफोरखौ नाया नों जुदि बिहरनानै नोङो बे बुस्थुखौ नायनो गोसो दंमोनबा बे बुस्थुखौ रिभिउ खालामगौमोन नों होनगौमोन आं नायखांबाय भिडिअखौ आं मोजां मोनदों आं बेखायनो डिफेन्ड खालामनो बिदिनो नों भिडिअखौनो देखायजोब्बायसो अब्ला मा जाखो मा पइन्ट दंमोन जोंहा बे भिडिअखौ टेक डाउन खालामहोनायनि भिडिअआ अब्ला आदा निशाना बेखौ एफआइआर होगोन मा होगोन होननानै जे टेक डाउन खालामबाय अब्ला बिनि खोथाफोरनि भेलुआव फै थांखो नोंथाङाथ' सासे अबभियासलि दे जों नोंथांनि बायदि समानबो नंथ'आ दा बाट एसेथ' जोंनाव कमन सेन्स दं जे अबे राइट अबे रं अबेजों गेन जागोन बेखौथ' नायाखै जों ससाइटिनि मोजांनि थाखाय दा सानगासिनो दं आरो नोंथाङा बेखौनो जों उल्था खालामना होबाय आं एलफ्रेड आदानिफ्राय बिदि एक्सपेक्ट खालामाखैमोन आरो आदानिफ्राय आं मोनसे मोजां रिप्लाइ लुगैयो आरो प्लिज भिडिअखौ हायोबा टेक डाउन खालाम आं बिराद दुखु मोनदों दिनै नायनानै आंल' नङा एसे हल जों एसे बर' इनसाइड टिमनिफ्राय बिराद दुखु मोनदों आरो जाय एसेबाबो नलेज दङ बिसोरबो एसेबाबो दुखु मोनखागोन